Focus your goal. Don't waste my time. कौन है ये लोग? कहां से आते हैं? Guys, follow on namo bon thabai. So guys, Fwilaybay ni fin खेबसेबाव मोनसे brand new viral topic लानानै नोंथांमोननि गेजेराव रायलायनो थाखाय so खोथाया जाबाय जोंनि सासे जोंनि जयदीप बिथांनि बायदि focus your goal बेबायदिनो जोंनि ससियेल मिडियायाव साब्रै साबासो सिख्ला focus your business होननाय मोनसे फट' बहुत ससियेल मिडियायाव भाइरेल जादों मानो होनबा बिथांमोना आइफन लानायनि चक्कराव बिजनेस मोनसे सलायदोंमोन बे बिजनेसा नाथाय बिथांमोना फेल जाबाय बिथांमोना हमजाबाय आरोना ये क्या हो गया? आरो रायजोफोर नोंथांमोना नैबे फट'खौ नायलाय आं मैया फेसबुकखौ नायबाय थानायाव स्क्रल खालामबाय थानायाव ग्रोबनो बे फट'आ नुजाफैबाय बेनि गोजौआव टाइटेलाव लिरदों गें अफ माफिया मानसिफोरखौ नायलाय थेफा थिफि लोलाव लोथाव बेफारि साइज माफियानो माफियानो मिथिगौ नोङो साला बेफारि साइज मिथिगौ नोङो गावखौनो गाव माफियानो नाथाय बे मानसिया जाय मानसिया एंगारदोंमोन बे पस्टखौ बे मानसिया डिलिट खालामबाय पस्टखौ नाथाय मा बुंनो जों माबा मोनसे जगार खालामनानै बहनबाय मालखौ नङा होमबा मा जागोन आरो नै उनथिं होलाय बेयाव मोनसे दानि मानसिफोरा मिथिगौ नोङो ससियेल मिडियायाव ओरैबायदि बुस्थुखौसो खिथायो जाय बुस्थुखौ खिथानाङा मथथे फट'फोराव नायबाथाय देखा देखि मिथिखायो जे बे माखौ खिथानो नागिरदों ओमफ्राय मानसिफ्रा कमेन्ट खालामना बुंबाथाय मा दाय जासिगोन दा मेगना मोजां नङा आखला मोजां नङा सभाब चरित्रआ गाज्रि होनना बुंसिगोन बे देखा देखि बे फट'खौ नायना नोङो मा बे एंगेलनिफ्राय बे गावनि मा होनो मोजां महरखौ खिथानो जागोन खिथुखौसो खिथाखादों नायलाय नोङो आरो बुंबा दाय जायो फाग्ला जाय बुस्थुखौ खिथादों जाय बुस्थुखौ नायनो होदों बेखौ नायनानैबो कमेन्ट खालामनानै मानो दुखु मोननांगौ खोथा ये बड़ी अच्छी बात कही आप Focus your goal. Don't waste my time. डाइरेक्ट फकास युआर गोल बोराय बैसोआव बिसोरलाय मानो फेसबुकफोरनि भिउस नांबाय थागौब्रा मावदो दांदो जादो मा बेलाय जाद हिनजावफोरखौ बिदि खालामनालाय फकास युआर गोल जयदीप भाइया मोजां खोथाखौनो बुंदोंलै मिथिबायना फकास युआर गोल मा जागोन होद बिदि जायालै मानसिफोरा मिथिबायना नायद्रालै दाना फेसबुकफोरखौ नायजाला माथो मा नुयो